खुलुमबाय गासैखौबो बर' सादोर हासार चेनेल जाना गासैखौबो बरायनाय जाबाय आं राकेश रामसियारि नोंथांमोननो आङो कर'ना भाइरासजों वर्ल्डआव बेसेबां जों थैखो बेनि गासै डिटेल्सखौ नोंथांमोननि सिगाङाव होनो नागिरदों मैया एसे होनो हादिया मानोना माखासे उसुबिदा थानायनि थाखाय मैया डिटेल्सखौ होआखै थ' नोंथांमोननो आङो दिनै आं 6:12 रिंगायाव आं बेखौ डिटेल्सखौ दिहुनदों नायनानै थ' नोंथांमोनाबो नायदो बेसेबां जों बेवहाय थैखो आरो बेसेबां जों साग्लोबसारनानै दङ दा वर्ल्डआवनो गासै कर'ना भाइरासनि केसा जादों 7,22,089 जना वर्ल्डनि रेकर्ड बेयो कर'ना भाइरासजों साग्लोबदों आरो बेनि थैनाय अनजिमाया 33,962 आरो रिकभारि जानाय अनजिमाया जादों 1,82,766 जना दासिम रिकभारि जाबाय थ' गासै बेयो डिटेल्स बेयो गासै बेसेबां जन जाखो आरो बेसेबां थैखो आरो बेसेबां रिकभार जाखो आरो एक्टिभ केस बे बेरामजों साग्लोबसारनाय अनजिमाया जादों 5,36,346 जन आरो बेनिनो नर्मेल केसा जादों 5,09,665 जना नर्मेल केस आरो सिरियास कन्डिसन केसा जादों 26,686 जना सिरियास केस आरो बेनिनो जोङो क्ल'ज केसखौ जों जुदि नायोब्ला बेवहाय गासै 1,52,742 जना क्ल'ज केस जाबाय आरो बेनिनो 1,52,766 जना डिसचार्ज जादों बा बिसोरहा खुस्त आरो बेनि 33,972 जना थैबाय बे नैबे क्ल'ज केसनि डिभाइड खालामबा खावसेया डिसचार्ज जाबाय आरो खावसेया थैबाय थ' बेनिफ्राय जोङो बेनि खायसे डिटेल्सखौ दिनै थैनाय अनजिमाखौ जों नायगोन दा USA आ टप पजिशनाव दङ 1,42,070 जना दा बेजों एफेक्टेड नैबे कर'ना भाइरासजों बेवहायनो बिराद गोबां जादों दिनैसिम गोदानै केसानो 23 जना मोनबाय आरो गोदानै थैयाखै रावबो नाथाय चाइनायाव 33,000 गोदान केस आरो बेनिनो 26 जना थैबाय थ' बेवहाय गोदान केस जायाखै नाथाय मा सुबुंनि जे एफेक्टेड जानाय बे अनजिमाया जोबोद बारा जागासिनो इन्डियाखौ जों नायगोन जा इन्डियायाव बेसेबां जन जादों थ' इन्डियायाव गासै 1,024 जना जाबाय आरो बिनि 27 जना थैबाय आरो गोदानै इफेक्टेड जायाखै बेनिफ्राय वर्ल्डआव दिनै बेसेबां जन जाखो बेनि सुबुं अनजिमाखौ जों नायोब्ला दिनै जानाय माने फुंनिफ्राय जानाय अनजिमाया जादों 142 जना गोदानै जानाय केस आरो दिनैसिम थैनाय बा दिनै थैनाय अनजिमाया जादों 10 जन थ' जोङो इन्डियाखौ मोनसे थख' आलादा रोखोमै जों नायनो नागिरदों बेवहाय बेसेबां जना इन्डियायाव बिसोरनि कन्डिसना माबायदि थ' इन्डियायाव गासै 1,024 जना जादों आरो बेनिनो 27 जना थैबाय आरो रिकभारि जाबाय 95 जन 902 जना ट्रिटमेन्ट कारेन्ट सोलिगासिनो आरो 902 जनानो बारा माने नर्मेल केस एफेक्टेड बारा जायाखै थ' सिरियास केस बिदि गैया बेनिफ्राय जोङो खायसे नायबावगोन जोङो नैबे चाइनानि खायसे बिबांखौ जों नायगोन चाइनायाव बेसेबां इफेक्ट जादों थ' चाइनायाव गासै 81,470 जना गासै केस बेनिफ्राय 3,304 थ' बेनि थैनाय अनजिमाया बिराद खम बेनिफ्राय रिकभार जानाया 75,700 जन आरो बेनिनो एक्टिभ केस दा ट्रिटमेन्ट लागासिनो 2,466 आरो 1,833 जना नर्मेल केस बेनिफ्राय सिरियास केसा जादों 633 थ' जों बुहुमाव नायोब्ला नैबे चाइनानि जे बिबांखौ नायोब्ला जोङो नैबे फाहामथायनि जे हार बे फाहामथाय हारा जोबोद बारा बिथांमोननाव आरो बेनिफ्राय बे बेरामजों गानाय अनजिमाया जोबोद बारा नाथाय गुबुन गुबुन हादोरफोराव नायोब्ला जोङो नैबे थैनाय अनजिमाफोरखौ जोङो बारा नुना मोन्दों थ' बेनिफ्राय एसे रोखा मोनथिनो हायो बे USA नि 1,42,070 जना दा एफेक्टेड आरो बेनि 2,484 बिथांमोनाथ' बिराद हाई टेक्न'लजिजों नैबे गोसारनाय थेवब्लाबो बिथांमोना थैनायनि जे अनजिमा USA आव जोबोद बारा जादों थ' लोगोफोर नोंथांमोना आन्दाज खालामदों दे नैबे थैनाय अनजिमाया चाइनायाव मानि थाखाय थैनाय अनजिमाया खम आरो गुबुन गुबुन जायगायाव मानो थैनाय अनजिमाया बारा आरो बिथांमोना स्पिडलि बिराद रिकभारि जादों अब्ला चाइनाया मोनसे खालामदों नामा बेखौ एसे साननो गोनां मानोना बिथांमोननि जे लोमजानाय रगिनि अनजिमायाबो खम फारसेथिं आरो थैनाय अनजिमाया बिराद खम आरो स्पिडलि बिथांमोना रिकभार जादों अब्ला बिथांनाव एन्टिडट्सफोर दं खोमा जायनि जुनैनो बिथांमोननाव थाबनो हामनाय अनजिमाखौ नुनो मोनदों थ' नोंथांमोनाबो बिजिरदो दा बिथांमोननि
जे थैनाय अनजिमाया मानि थाखाय खम जादों थ' लोगोफोर थेंक इउ